Halo. Arwanaयखौबो खाफालाव सिन्दुर गोनांसो होफैदों। आं सानदोंमोन सोरबा सिख्लाया होफैगोन होननानै। जियानो जा रायजो राजा नोंथांमोन, जोंहा बिग्राय आदा सुनिका बसुमतारी, गौतम ब्रह्म आरो गसाइ दैमारि बिथांमोना मेथाइ रोजाबलांबाय। बिथांमोना जाबाय जोंनि बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि। नाथाय जोङो एखमब्ला बुङो बिथांमोननिखौ बेसेबां खोनासंबाय थाबावनो। दा ओंखायनो जोङो बलिउडनि मेथाइ रोजाबगिरिफोरखौ लेंहरनांगौ जायो। दिनै रित' रिबाया मेथाइ रोजाबफैदों। दा बेवहायबो बुङो जोंनिया मालायखौलाय मानो लेंहरनांगौ होननानै। नाथाय जोङो बयबो लुबैयो गोदानखौ। दा गोदानखौ लुबैनायखाय जोङो रित' रिबाखौ लेंहरदों। दा बिथांनि मेथाइ रोजाबनायखौ खोनासंनानै जों मोजां मोनाखै होनबा? निश्चय मोजां मोनदों। दा जियानो जा, आं गोबां सम लानो नागिराखै। जोंहा आनाया ब्रह्म बिथाङाबो दङ। बिग्राय ब्रह्म आदाखौ जेरै अहानाय मोनबाय, निश्चय जोंनि दायलग होनायखौबो अहानाय मोनखादों। ओंखायनो आं दोंसे मेथाइ रोजाबनोसो नागिरदों। खावलायबाय थानायखाय आं स्टेजाव गाखोबाय। नोंथांमोननियाव निमाहा बिबाय। नों बिहरो हरबावगोन खैफोद समाव रोजे आंनि दावहा फोथाराव जोंनि बै समनि बड'लेण्ड मुभमेन्टनि सासे दावहारु, जाय बिथांमोना हाग्रा बंग्रा गिदिंनानै बड'लेण्डनि थाखाय दावहा नांदोंमोन। बिथांनि मोजां मोननाय अनजालिया लाइजाम लिरनानै जुलिनि रादाय बिहरदोंमोन। दा बिनि फिननायावनो सुजुनाय दोंसे मेथाइ।
Thank you. Thank you. Jabat reza-reza sahabat kota baik.